खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुखौ लायनो हागोन। আজি আমি কোকৰাঝাৰ জিলাৰ আসামী ৰিটেইল মাৰ্ট উদ্ঘাটন কৰিছোঁ আণ্ডাৰ দ্য গাইডেন্স অফ দি PNRD ডিপাৰ্টমেণ্ট আৰু ASRLM বহুত ভালকৈ এখন ইনিচিয়েটিভ লৈছে। আজিৰ দিনত 15টা ৰিটেইল মাৰ্টছ 15টা ডিষ্ট্ৰিক্টত খোলা হৈছে আৰু ৰিটেইল মাৰ্টৰ কনচেপ্টটো হয় যাতে আমাৰ বাইদেউসকলৰ SHG বাইদেউসকলৰ যিমানখিনি হেণ্ডমেড প্ৰডাক্টছ হেণ্ডলুম প্ৰডাক্টছ নিজৰ বনোৱা প্ৰডাক্টছখিনি ইয়াতে এখন ফিজিকেল স্পেচ যাতে পায় বস্তুখিনি শ্ব'কেছ কৰিবলৈ বিক্ৰী কৰিবলৈ চেল কৰিবলৈ সেইটো কনচেপ্ট লৈ ৰিটেইল মাৰ্টৰ স্থাপনা কৰা হৈছিলে। আমি নাবাৰ্ডক থেংক ইউ দিম কাৰণ নাবাৰ্ডৰ ফালৰ পৰা ফাণ্ডিং ছাপৰ্ট পাইছোঁ। নাবাৰ্ডে অল দ্য অলমষ্ট 15 ৰিটেইল মাৰ্টছক ছাপৰ্ট দিছে, ফাইনেন্সিয়েল ছাপৰ্ট দিছে। লগে লগে আমাৰ CLF সকল যি ছাকচেছফুল CLF আছে যেনেকৈ আজি ইয়াত আমাৰ ৰাইজিং ইণ্ডিয়া CLF মানে আকৌ তেখেতসকলেও মানে অলমষ্ট 30-40%ৰ ফাণ্ডিং ছাপৰ্ট দিছে, ফাইনেন্সিয়েল ছাপৰ্ট দিছে। মই আশা কৰিছোঁ আমাৰ যিমান CLFs ইয়াত জড়িত হৈ আছে ৰিটেইল মাৰ্টৰ লগত জড়িত হৈ আছে তেখেতে ৰিটেইল মাৰ্টটো ধুনীয়াকৈ ছাষ্টেইন কৰিব, ধুনীয়াকৈ চলাব। দোকান যেনেকৈ ছাকচেছফুলি চলে, এখন মল যেনেকৈ ছাকচেছফুলি চলে এনেকৈ ৰিটেইল মাৰ্টটো ছাকচেছ হ'ব। আৰু মই কোকৰাঝাৰৰ বাসিন্দাসকলক অনুৰোধ জনাম তেখেতে আহিব, এনকাৰেজ কৰিব, যিহেতু অল অফ দেম আৰ হেণ্ডমেড হেণ্ডলুম হেণ্ডিক্ৰাফ্ট প্ৰডাক্টছ অফ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট। ভোকেল ফৰ লোকেল কনচেপ্টটো লৈ তেখেতসকলে আহিব, এনকাৰেজ কৰিব আৰু বাইদেউসকলৰ আসামী ৰিটেইল মাৰ্টৰ পৰা বস্তুখিনি বেছিকৈ কিনিব। खुलुमबाय बयखौबो। सिगाङावनो जोंनि ग्रुपनि नामा जाबाय बेलगुरि हायनारि। जोंखौ माबा सापर्ट खालामदों माबा राइजिं इन्डिया CLFनिफ्रायबो सापर्ट खालामबाय, नाबार्डनिफ्रायबो सापर्ट खालामबाय। दा जोङो गासिबो बुस्थुखौनो माने बेवहाय सोजोबगोन आरोखि दा खावसेयानो सोबाय। गासिबो अर्गेनिक बुस्थु मोनजोबो, साफुन मोनगोन, देलायग्रा कस्मेटिक मोनगोन, बेग मोनगोन, दख'ना जोमग्रा गासिबो जा बुस्थु दं बेखौ माने सोनानै जोङो बेसेबां माबानो हायो प्रडाक्टखौ सोनो हायो, सोनानै जोङो बेसेबां सेल खालामनो हायो बेखौ सेस्था खालामगोन आरोखि जोङो। लकेल प्रडाक्ट बेयाव अर्गेनिक गासिबो जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय जोंनि माने SHGनि आन्दाराव जाय माबा प्रडाक्ट खालामदों जों बेखौ लानानै बेवहाय सोफैगोन आरोखि जोङो। जोंनि SHG मेम्बारफोरनि आखाइजों बानायनाय प्रडाक्टफोरखौ माबाफोरखौ जोङो बेवहाय लानानै सोफैगोन आरोखि जोङो जोंनि ग्रुपनि। रायजो राजाफोरखौ मा खावलायहरदों क'क्राझार ओनसोलनिफ्राय नोंथांमोना जिहेतु दिनै बेयाव गोदान सेन्टार बेखौहाय बयबो माने जोंनि दखानाव बयबो फैनानै बुस्थुफोरखौ लांफैथों। माने गासिबो अर्गेनिक बुस्थु नालाय जों क'क्राझारनि माबाफ्राबो माबा एसे मोजां डेभेलप जाथों, जोंनि SHG मेम्बारफ्राबो एसे माबानायफ्रा एसे मोजां माबालांथों, जोंबो मोजाङै सोलिनो हाथों। माने बयखौबो जों माने बयखौबो खावलायहरनाय जाबाय माने जोंनि बे माबायाव असमि माबायाव बयबो फैनानै एसे लोहे बयबो बुस्थुखौ लांफैदों आरो। जाग्रा बेसाद हिसाबै मा मोननाय? जाग्रा बेसादा बिदिनो आसार दङ, उनाव चिप्स बे बानायनायफोरखौ जोङो सोनो सानदों आरोखि। दा जोङो दा फार्स्ट टाइम नालाय दा हनै माबाबो जाबाय नालाय जोङो गासिबो प्रडाक्टफोरखौ सोजोबनो हायाखै। आसार दं, मशरुमफोर मोनगोन। दा जोङो लकेल बे मैगंफोरखौबो माबानो सानदों आरोखि, सोनो सानदों। गासिबो बेसेबां गामि एरियायाव जोंनि ग्रुपफ्रा बेसेबां प्रडाक्ट खालामो एखमबा आबादबो मावो नालाय बेफोरखौ माबानो हानायनि आरोखि, सोनो हानायनि। औ गासिबो। हा? लकेसना बे जायगाया बे दखाना नाराबारि गोलैबाय आरोखि। औ नाराबारि गोलैयो बियो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायन'कल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, थामहिनबा अपारेटिं थियेटार, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, C सेक्शन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमार्जेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन।
लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।